नैबे एसेबां गिथाव बाथाव कर'नानि समावबो BTR नि चिफ प्रमद बर' सारा न'आव सानसे सम जिरायालासिनो दिल्लीयाव प्राय 10 दिन थानानै गोबां सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौनो लोगो हमदों। सोरनि थाखाय? BTR ओनसोलनि जौगानायनि थाखाय, BTR ओनसोलनि सुबुंफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथाङा लोगो हमदों गृहमन्त्री अमित शाह, किरेन रिजिजु, रामेश्वर तेली, धर्मेन्द्र प्रधान, नरेंद्र सिंह तोमर, रामदास आटावाले, प्रकाश जावडेकर बेफोरबायदि गोबां सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौ लोगो हमदों। सोरनि थाखाय? BTR ओनसोला जौगानांगौ, BTR आव थानाय लाइमोनफोरा साकरि मोननांगौ। 5 बोसोरनि गेजेराव डिफेन्सआव 10,000 जन बर' लाइमोनफोरखौ साकरि होनायनि थांखियै बिथाङा सेन्ट्रेल मिनिस्टारखौ लोगो हमनाय जादों, हम मिनिस्टारखौ। गोबां मिनिस्टारफोरखौ लोगो हमदों। BTR आव बोरैहाय मोनसेनि उनाव मोनसे जौगानाय लाबोनो हायो बेनि थाखाय लोगो हमदों। BTR नि दफाफोरखौ बोरैहाय जाफुंहोनो हायो बेनि थाखाय लोगो हमदों। नैबे एसेबां गिथाव बाथाव गोबां मानसिया कर'नाजों साग्लोबजानानै जिउ गोमानो गोनां जाबाय। नाथाय प्रमद बर' सारा सानसेबो न'आव जिरायाखै। जोंनि थाखाय, बर' रायजोनि थाखाय, BTR ओनसोलनि जौगानायनि थाखाय, गासैबो सुबुङा समानै जौगानांगौ, BTR ओनसोलनि सान्थिनि थाखाय बिथाङा दिल्लीयाव प्राय 10 दिन थानानै सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौ लोगो हमदों। जौगानाया मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थागोन। बिथाङा 6 मास जायैयावनो गोबां सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौ लोगो हमबाय। नाथाय मोनसे सोंथिया बेसो जे हाग्रामा महिलाया 17 बोसोर BTC नि चिफ जाना थानाय समाव कैजन सेन्ट्रेल मिनिस्टारखौ लोगो हमदोंमोन हिसाब होनो हागोन ना? हाया, काम गैया। मानो होनोब्ला हाग्रामानि धान्दाया मा? साप्लाइ। खालि बियो साप्लाइ डिपार्टमेन्टआव साप्लाइ होनांगौ, मुस्रि, कम्बल, साइकेल, बेग होनानै फैसा लुटिनांगौ, बे धान्दायावसो बिनि थांखिया दङ।